हामबाय बुगार आइग्लोथु तिप्रामो थाइग्लोथु ग्रेजार तिपन दाखि दाखिनो मन्थु हामबाय हामगाय या भाखरा चिनि याम सानि बागै चिनि TWF सेंट्रल कमिटिनि प्रेसिडेंट बरम ग्रांजों जों मंगल बायना सिगेट गमन यमना नांनाय हाबे वानसाय खायमना नांनाय बुगार मुक्ति खालायफोर जों जत याजना नांनाय या दंले जत या दंले अबन चिनि बोरे वाल लास बाय चवा जों कपलाय थानाय बगै जों फरक से फरसा बेलेकन जों साथार चिनि बुगार लगिना नांनाय आसुनिसिदों हायनो हाय नंना जत्तनो हामबाय फुंनिनो डिपोलिसिमन आसिलाय दंमानि याबा किसा केबे मं बगै जोंनो परमानेंट सल्यूशन करा बगै जोंनो जस्टिस ना बगै चिनि मुकुमु कमाजा चा थाइनिं थाइ टक थाइ कक थाइ बेबा कमाजा फिरना बगै बतिनि चिनि बागा चबकनाय दङ अ जागाव जों जत लगिबो चिनि बुगारनो लगिना सिसि आमर बगै चिनि वारियर्स रो बगै आं स्पेशली दुइटा रसा तांनि रसा मंगनि बगै चिनि वारियर्स ऑफ स्पेशली चिनि योर रमने बगै नाशिगी मोकोरियो यादे मुगिन खायो यादे नीनी थीले हाक राइजा मुगिन खायो यादे जों मंगल बायना सिगेट गमन यमनो नांनाय हाबे वानसा खायमनो नांनाय बुगार मुक्ति खालायफोर जों जत याजना नांनाय क्या दंले अबन चिनि बोरे वाल लास बाय चवा जों कपलाय थानाय बगै जों फरक से फरसा बेलेकन जों साथार चिनि बुगार लगिना नांनाय आसुनिसिदों हायनो हाय नंना जत्तनो हामबाय फुंनिनो डिपोलिसिमन आसिलाय दंमानि याबा किसा केबे मं तमन लेदिखा आवन बरन नागा खुलनानि बागै जुफायो बेलेकन हामबाय पुराना चिनि बुगारा चिनि डेपुटी सीएम बरंगरा एम बरंगरा एमडीसी ताई बरंगरा एक्स मिनिस्टर चिनि दिनेश बाबू ताई ओरो तंगाय चिनि चितरंजन बुमा ताई गुफा ताई जत्तो ताखौ ताई बुखौ नरनो बेलाय बेलाय केन हामबाय तमनि बागै नर जत्तो साइमानो ओ जरा का कुबाग्रानि जरा ओ जरा बाजार कन्यानि जराया ओ जरा हाथाय साकाओ पद्म बुमार बारिया वेलकम 5 तारीख दिसंबर बीजेपी बुमाग्रा नंदरो गिरिराज बारी कराओ खाइदे तामा लोक नहीं दरो जों फरागरी नाय जों बारा कक्साया जरा चिनि बागै गाहाम थाइ दङ अ जरा नगर बेबाद नङा सिंनि दंनि नागाय थैलिनाय नागाय जालिनाय नागाय गलि जानाय तब चिनि हानो जों नारकनाय जतनो हामबाय